चिरां जिल्ला बर' खौरांगिरिफोरनि मोनसे सुबुं अनफावरि बाख्नायथाव हाबाफारि देहायारि लोरबां गावनि आंगो न' बांखौ मिथिरोङै सुबुंफोरखौ हेफाजाब खालामदों चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा। मैया एबा 7 मे खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव थाग्रा सासे सुबुंखौ हेफाजाब होखांनायनि उनाव फिन आरोबाव चिरांनि काजलगाव बाजाराव आलादिङायै गोदाव सोराव थानानै जिउजों जुजिबोनाय सासे दुखुथिया सुबुंखौ हेफाजाब खालामबावो चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा। बेबायदिनो आलाय-सिलाय थानाय सुबुंखौ चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमा खानाय दारि सिननानै थुखैना गानग्रा जोमग्रा गस्ला मोजां खाबु होना बोथिसे ओंखाम जाहोनायखौ नुनो मोननाय जायो। लाना फै Hah? Udah lagi pasang tak? Baik. Kena dia hilang. Dia korot jabar mona sana nai. Ase? Ase. Mana keknya? 나 하대가 4번째 봐. 아까 4번째. 먼저. 그래도 저쪽. 많이 들어가. 20세. 많이 들어가는 거야. 많이 dia semua. Kau betul isi nak? Apa yang bisa? 네, 무슨 일이로? Estamos robusta.
pura itu. Mulia. Itulah. Ro. Beliau. Itu boleh kan, Bro?